बे कदमतलानो होनजायो। कदमतल बे जों जेराव गसंनानै दङ दायो, बे राजबिल बे गुदियावनो दोन्दोंमोन आरो लामायावनो दोन्दोंमोन। बे लामानिफ्राय माने खावना लाना थांबाय आरो सिखावा। सिगांबो जुजिखादोंमोन, माने खननै जुजिबाय। खनसेयाव लक सिमफायनानै थांदो दरजानि, आरो खनसेयावहाय थारखौ माने बस'जोबनानै गालांदों आरो ना खनसेयाव। ओमफ्राय मा गारिमोन? गारिया जाबाय बलेर' पिकआप। बलेर' पिकआप। হয়। ओरैनो बेसे जागोन बे गारिया? बोसोरा 5.5 बोसोर जाबाय आरो गारिया। बबेनिफ्राय गोमादों, मा जायगानिफ्राय गोमादों गारिया? बे राजबिल बे कदमतलानो होनजायो। कदमतल बे जों जेराव गसंनानै दङ दायो, बे राजबिल बे गुदियावनो दोन्दोंमोन आरो लामायावनो दोन्दोंमोन। बे लामानिफ्राय माने खावना लाना थांबाय आरो सिखावा। सिगांबो जुजिखादोंमोन, माने खननै जुजिबाय। खनसेयाव लक सिमफायनानै थांदो दरजानि, आरो खनसेयावहाय थारखौ माने बस'जोबनानै गालांदों आरो ना खनसेयाव। खननै जाबाय। ओमफ्राय दायो नै खनसेयाव माने लाना थांथारबाय आरो ना। दिनै हरनि 1था बाजियाव आरो? 1थानिफ्राय ओरैजाय आंनि आन्दाज माने 3थासिमहालागै इयाव हन्दै खालायदों आरो जोङो। ओरैनोथ' दङमोन, आंथ' 11:30याव नुलांदों। आं माने दखानाव कालेकसन खालामनो फैयो, बेदर लां बेदरनि बेदर लाना थाङोना हटेलाव मानसिफ्रा, बेखौ माने फैसाखौ फानखांनानैसो होयो नालाय, बेखौ लाना थांनायाव आं नुलांदों आरो ना गारिखौ। तिथिया दङमोन 11:30यावहाय। ओमफ्राय दा 1थानिफ्राय ओरैजाय 2थासिमाव जों माबा 3थासिमाव जों हन्दै खालायदों आरो बिसिम लाना थांदों जानानै आरो। ओमफ्राय मा जेनेबा मा लुगैदों दा रायजोनिफ्राय? ना रायजो राजाया अबेबाफोर नुयोबा, सोरबाफोर नुसनबायोबा खोन्थाहरथों। जायनो हरनो हायो बेनो आङो एसे हरगोन। आरो गारि नाम्बारखौ फंसे बुंनालाय। AS 01 JC 9330। दिनै मैया माने तारिखआ मा तारिख गोलैगोन बे गोमानाया? मैया 15 थारिख जाबाय, हरनि 1था बाजियाव गोमादों नालाय गारिया। मैयाथ' 14 थारिख, दिनै 15। 15 जाहैबायब्रा बे 1था नालाय, दा हरनि 1था 2थानि गेजेराव गोमादों आरो बे जायगा आं जेराव गसंदों बे जायगानिफ्रायनो लानानै थांदों आरो सिखावा। गारिया कमारसियेल? कमारसियेल औ। आं माने बेलेग भारा मारियामोन, खालि अमा बिजनेस खालामो नालाय, बे अमा लाबोनानै अदालगुरिनिफ्राय लाबोनानै दोनफैबाय बेयावनो। आजि 2014 सननिफ्राय दोनै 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 नै बेयावनो बे आं गसंनाय जायगायावनो माने दोनबाय थायोमोन आरो आं। माने थांनाय हरनि 1था 2था बाजियाव बे जायगानिफ्राय लानानै थांबाय आरो। ओमफ्राय बे लामायावनो दोनोमोन गारिखौ? बे लामायावनो दोनोमोन आं, न'आबो खाथिखा नालाय। खै बोसोरसिम दोनखो? 14 बोसोरानो जाहैबाय। आं 14 बोसोरनिफ्रायनो आं गारि बेनो दोनगासिनो? दोनगासिनो दं। आगोल बेलेग गारि दंमोन, ओमफ्राय दा नैबे 5.5 बोसोर जाबायमोन आरो नैबे गारिया बलेर' पिकआपा। ओमफ्राय नै दिनैहाय हरनि 1था 2थासोआव लानानै थांबाय आरो सिखाव। ओमफ्राय रायजोखौ माबा मोनसे जेनेबा जायबो नुदों? सोरबाफोर बे नाम्बाराव सोरबाफोर नुस'नोबा आंनो खबर हर, आं बिनि थाखाय 10,000 रां हरनाय जागोन आरो। कन्टेक्ट नाम्बार? ओमफ्राय कन्टेक्ट। खालामनो हागोन। औ, जायनो माने खोन्थानो हायो, बे गारि नाम्बारखौ बुंहरनो हायो आंनो, बे मानसिनो आं 10,000। पुलिस दोननाय जाबाय? आं पुलिसनि एफआइआर होदों दिनै दहाय 9था बाजियाव। पुलिसा मा होनखो? ओमफ्राय पुलिसा बुंदों आरो आसामाव थायोबा मोनगोन, आसाम बाहेर थांबा मोननाय नङा होननानै बेबायदि बुंदों आरो पुलिसा। होमबाबो गाबोन खेबसे फैबाव होननानै बुंहरदों। ओमफ्राय गारिनि असिया। गासिबो क्लियारखा इन्सुरेन्स? सब क्लियार दंजोबो, खुनु भेजाल गैया, सब फुरा कागजआ अके दंजोबो आरो।